गिबि हिसाबै जों गोजोननाय मोन्दों जे उदालगुरि जिल्लानिफ्राय 2023 मायथाइनि जि APSC परिखा बेवहाय गासै 6 उथ्रिदोंमोन। जों सिगांनि बोसोरफ्राव नुदों जे उदालगुरि ओनसोलनिफ्राय UPSC बा APSC UPSC दासिमहालागै गैयानो सासेबो APSC परिखायाव उथ्रिनो जानाया मालाबा 5 बोसोर गाहामनि उनाव सासेल'सो बिदि उथ्रियोमोन। खिन्थु थांनाय बोसोरथामसोनि गेजेराव जों नुदों फ्राय बोसोरफ्रोमबो 3 4 बिदिया उथ्रिबाय थादों। 2022आवमोन खोब सम्भब 8 जन उथ्रिदोंमोन। एबार 6 उथ्रिबाय, बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। बिनिनो बिथांमोनखौ जों बरायदोंमोन, जिहेतु बिथांमोना जोबोद दुखु खस्थ' खालामनानै बेखौ उथ्रिबाय आरो उथ्रिनानै आसामनि गोजौ थाखोनि बिबानगिरि हिसाबै खामानि मावगोन आरो समाजखौ सिबिबोगोन आरो बेनिखायनो बिथांमोना जाहाथे थिग मथे सिबिलांनो हायो, बेनिखायनो थुलुंगा होनाय हिसाबै लोगोसे बिथांमोनखौ एसेबां गिदिर आनजादखौ उथ्रिनो थाखाय सन्मान जासिनाय हिसाबै दिनै बे फेलिसिटेसन हाबाफारिखौ लादोंमोन। दिनै 2ल' नुजाथिफैनाय, बाखिफ्रा गुबुन गुबुन खामानि बेस्थ' जानायखौ फैनो हायाखै आरो जों बिथांमोनखौबो उनावहाय बरायगोन। जों गोजोननाय मोनदों जे 2 जा लिजा शर्मा आरो मायारानि बसुमतारी बिथांमोना दिनै उपस्थित जादों। जों बिथांमोननि शुभेच्छा जासिनायजों लोगोसे बिथांमोना जाहाथे गावनि खामानिफ्राव साक्सेस जाथों जों बेखौनो हास्थायो। बर' माहारिनि बेबायदि गोजौ गोजौ थाखोआव उथ्रिसारनाया गोबां खम, नाथाय दायो साफा सानै ओंखारदोंब्लाबो गोबां खम जानानै दङ। दा बिथांमोननि थाखाय माबाफोर बेबायदि गोजौ थाखोआव उथ्रिसारनो हानाय मोनसे थांखिफोर ओरैनो जों UPPL सरकार दाखांनायनि उनाव सुपार 50 होननाय मोनसे आसनि लादों आरो बिनि गेजेरजों UPSC आरो APSCनि थाखाय प्रिपेयार खालामनाय फरायसाफोरनो सरकारनि खरसावनो UPSCनि थाखाय बोसोरसे आरो APSCनि थाखाय 6 दाननि थाखाय कचिं होनायनि बेब'स्था खालामदों आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलनिफ्राय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि गेजेरनिफ्राय जाहाथे मोजां प्रखाखनीय एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार जाहाथे ओंखारो, बेनि थाखाय बेखिनि बेब'स्थाखौ खालामदों आरो आसा खालामदों जोंनि उन जोलैफ्रा, जोंनि फरायसाफ्रा बेखौ बे सुबिदाखौ लानो दावगाबोगोन आरो दावगाबोयोबा बिथांमोनाबो लाब जागोन, जों सरकार हिसाबै लाब जागोन, ओनसोलैबो लाब जागोन। बेनिखायनो जों जोंनि ओनसोलनि फरायसाफोरनो बेखिनि सुबिदाखौ होदों। लोगोसे जों डक्टर आरो इन्जिनियारिं फरायनो गोसो खालामनाय फरायसाफोरनि थाखायबो बे बेब'स्थाखौ लाखिदों। डक्टर, इन्जिनियार, UPSC, APSC जाय बिथांमोना हाया, डिले जायगासिम सहैया, बिथांमोननि बे फरायसाफोरनि थाखाय माबाफोर बिदि थांखि लाबावगोन? बिथांमोना जोंहा समाजावथ' बिभिन्न खामानि नांगौ जायो। खालि डक्टर, इन्जिनियार बा एडमिनिस्ट्रेटिभ अफिसारल' गोनां जाया, समाजाव बिभिन्न स्टेजनि खामानि मावग्रा बिदि सुबुं नांगौ जायो आरो बेनिखायनो जायफ्रा नाजादोंमोन हायाखै बिथांमोना हयथ' गुबुन गुबुन खामानिफोर बेस्थ' जानायनि बेब'स्थाखौ जों सिन्था खालामगोन। दासिमहालागै जों खालामथ'नो हायाखै, खिन्थु खालामगोन। जों आसा खालामदों जोंनि गासैबो फरायसाफोरा जाहाथे बेकारहै थानो गोनां जाया, माबा मोनसे ना माबा मोनसे मावनानै जाहाथे थांना थानो हायो, बेबायदि लामाफोरखौ जों होनो नाजागोन।